खुलुमबाय रायजो राजाफोरनिसिम दिनै आंनि फिसाला सानसुमा ब्रह्मआ लोमजानायानो मास मोनसेयानो जाफ्रामबाय। दा बे मास मोनसे जानायाव आङो मथा-मथि आगोलाव नायदोंमोन, ओजों डाक्टारनाव देखायहैबाय। दा जन्दिसबो मोन्दों, टाइफयडबो मोन्दोंलाय आगोलाव। दा बेखौ फाहामनानै दाना मानसियाथ' राखां जाथारलायबाय। राखाङैखाय आङो दाना माबायाव डाक्टाराबो बुंखादों बेखौ डाक्टार गिदिरनाव देखायफिनबावदो होननायलाय आङो लानानै थांबाय क'क्राझाराव सिभिलाव। दा सिभिलाव देखायहैनायाव मोनबाय मा टिउमार ब्रेनाव नांदों एसे होननानै बुंबाय। दा टिउमाराबो मोननै मोनदों। दा बेखौ दा फाहामनो होननानै आङो थिनहरनायलाय गुवाहाटियाव थांबाय। गुवाहाटियावबो नायबायबो, नायनानै दानाथ' आङो माबाखौ हायाखिसै, थाखा फैसानि खोथा। साननै दोननानै आङो मानसिखौ थाखा जोबनायलाय लाना फैफिनबाय। आं लाना फैनानै न'आव बिदिनो दोनफैनायानो जाहैबाय। दाथ' आङो लांनोनो जेबो अबस्थायानो गैला। मोसौ मोसा फानजोबलांबाय आं, हा हु फानजोबनांबाय, जेबो राहायानो गैला। दा बे फिसाखौ फाहामनो थाखाय जेबो राहायानो गैला आरोखि आंहा। दा बिदिखायनो आङो रायजो राजाफोरनिसिम आङो अनसुंथाइ एसे मोनो खोमा होननानै आङो, आरो सरखारनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनो खोमा होननानै आङो हेल्पार होगोन खोमा नंनानै आङो दा नैबे सारमोनखौ लेंहरनाय जादों, रिपर्टारफोरखौ। दा बेखौ बुंनानै आं दोनथ'नाय जाबायानो। खुलुमबाय रायजो राजाफोर। आं दा मा खालामबावनो, आंनि फिसाखौ लांनो थाखाय जेबो राहायानो गैला। ओमफ्राय आङो बेखौनो आङो बुंनो सानदों, जाहाथे आङो गिदिर गोलावफोरनिफ्रायबो एसे अनसुंथाइ मोनो खोमा साननानै आं नैबे खौरांगिरिफोरखौहाय आंनि न'आवनो लेंहरनानै, आं बिसोरखौ लेंहरनानै आं माबायाव हगारनो थाखाय आं लेंहरनानै बिदि खालामनाय जाबाय आरो। जाहाथे हायोबा अननानै रायजो राजाफ्रा एसे अनसुंथाइखौ हरो खोमा होननानै। ओमफ्राय आङो दा आंहाथ' लांनोनो जेबो राहायानो गैला। आं आंनि फिसाखौ मारै फाहामनो हाबावनो, जेबो गैला आंहा मोसौ मोसा। डाक्टारा फाहामनायनि थाखाय बेसेबां नांगोन? डाक्टारा फाहामनायनि थाखाय गोबां रां बिदोंमोन। आं बेखौ माजों दिरुनबावनो, बिनिखायनो आङो माजों लांनो हाबावनो। ओंखायनो आं आंनि फिसाखौ न'आवनो लाबोनानै ओरैनो दोनफैनाय जाबाय आरो। दा जेबो फानथावथाव जिनिसानो गैलाबा आं मा फाननानै बे फिसाखौ फाहामनो हाबावनो। दा आरो खोमाबो खोनाला मानसियानो, आरो मेगनाबो नुदों नामा होनबाबो कारेन्टबो गैया, जेबो नुवा आयै होननानै दांग्रोमलाबायो, एसे एनै खाजा जानो बियो। ओमफ्राय मेगनखौ नायनाय बायदि नुयो, ओमफ्राय मेगनखौनो नुवा आरो। जों बिराद दा रासिननिफ्राय रासिन टेनसन जाबाय। जानाय हासुनाय खिनाय हासुनायफोराबो बिराद जारला जाबाय। जेनेबा सिखारनोबो हाया, जिरायनोबो हाया। ओमफ्राय जोङो थेवब्लाबो बिदिबाबो जोङो न'आव दोनफैनांबाय आरो। दा ओंखायनो आङो रायजो राजाफोरनिफ्राय आरो गिदिर गोलावफोरनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनो खोमा साननानै बे खौरांगिरिफोरखौ लेंहरनाय जादों आरो। आं बेखौनो होननानै दोनथ'बाय।